बिटिआर सरकार आरो प्रमद बर' सारखौ साबायखर बावगोरो। ओरैनोथ' आंना बहुत बार जेनेबा बिदि बिदिनो बायबा अरेलफोरखौ होखांबाय आं, माने गोबां बारावनो फेलें जादों। आङो जेब्ला फार्स्ट टाइम आङो माने रिक्रुटमेन्ट खालामजेनदोंमोन बे टाइमाव माने एसे जेनेबा स्पर्ट्स पार्सन हिसाबै आङो आसाम पुलिसाव फार्स्ट हागोदोंमोन आरो बै टाइमाव 2015 मायथाइयाव। दा लोगोफ्रा सोरबा सोरबा प्रमोसन जालायलायबाय आरो ओमफ्राय दा बिदिनो आं गावखौबो गोजोननाय मोनबाय आरो साख्रि मोननानै। खुलुमबाय, बड'लेण्ड बुब्लि आरो रायजिं बड'लेण्ड नोंथांमोनखौ बेयाव नुजाफैनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर माने गोजोननाय जासिहरनाय जाहैबाय। आरो जेन'बा बड'लेण्ड बुब्लि आरो रायजिं टिभिनि नायगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं सिगाङावनो माने बेलासिनि गाहाम हामलायनाय जासिहरग्रोनाय जाहैबाय। आंनि मुङा गोमसार ब्रह्म, आं दतमा सालानि बाथाबारिनि। रिजाल्टखौथ' माने ओरैबायदि खुसिनि बाथ्रा, जेन'बा आङो उन्दुलांनानैसो दङमोन आरो माने मिथियामोन, एक्सपेक्टबो खालामाखैमोन। जेन'बा मोजाङैनो जाजोबदों गासिबावबो, नाजानायाबो नाजाबोबाय थादों। जेन'बा मोनानि बिदिनो 1थासो जाबायमोन आरो लोगोफोर फन हरनानै सोंहरबाय नोंना रिजाल्टआ नायद' जाखोना जादिया। ओमफ्राय नायै बिदिनो आधा घन्टासो नायनानै लास्टाव आंनि रल नाम्बारखौ नुनानै ओरैबायदि खुसि जाबाय आरोना, नागिरबाबो मोनाखैमोन आं, माने सिरियालि नङामोन नालाय रल नाम्बारा, माने आरो कनफिउसबो जाबाय थाबाय। ओमफ्राय दा बिदिनो नुनानै आं गावखौनो गाव जोबोद गोग्गानाय मोनदों। जेन'बा नाजानायाथ' गोबां बोसोरनिफ्रायनो नाजाबोबाय थादोंमोन आरो साननायबो दंमोन आरो जेन'बा 2020 मायथाइनिफ्राय जेन'बा बिटिआर एग्रिमेन्टनि उनाव जेन'बा इउपिपिएलआ सरकार दादों बिजेपिजों लोगो नांनानै। दा साख्रिखौ होगोन होननानै बुंबाय थादोंमोन। दा जोबथा बुब्लियाव दिनै होमारबाय आंबो बेनिनो दा सासे जाफुंसार जानानै आं गावखौनो गाव गोजोननाय मोनदों आरो। दा बेनिखायनो आं गिबियावनो बिटिआर सरकार आरो प्रमद बर' सारखौ साबायखर बावगोरो। ओरैनोथ' आंना बहुत बार जेन'बा बिदिनो बायबा अरेलफोरखौ होखांबाय आं, माने गोबां बारावनो फेलें जादों। आङो जेब्ला फार्स्ट टाइम आङो माने रिक्रुटमेन्ट खालामजेनदोंमोन बे टाइमाव माने एसे जेन'बा स्पर्ट्स पार्सन हिसाबै आङो आसाम पुलिसाव फार्स्ट हागोदोंमोन आरो बै टाइमाव 2015 मायथाइयाव। दा लोगोफ्रा सोरबा सोरबा प्रमोसन जालायलायबाय आरो ओमफ्राय दा बिदिनो आं गावखौबो गोजोननाय मोनबाय आरो साख्रि मोननानै। ओहो, आंथ' बिदि होनाय जायाखै आरो आंहा चेनेलबो गैखाया रावबो जेन'बा बिदि, आरो फैसा होनाय आंहा दा खमथा गैया। मानोना आङो गंसे साइकेल दखानावसो थानानै जेन'बा खामानि मावबाय दंमोन आरो आं नैबे दा बिटिसिआव जेब्लानिफ्राय माने गोबां बिबांनि माने एडभार्टाइजमेन्ट होदोंमोन ना, बे एडभार्टाइजमेन्ट होनायनि एसे सिगांनिफ्रायनो एडिआरइनिबो फरिखा जाबाय थाखादोंमोन नालाय, आङो दखाननिफ्राय बन्द' खालामनानै थाङोबा बिदिनो इउटुबाव आरो दखानाव थानाय समावबो आङो माने बिदिनो ओरैनो थायालासिनो जेन'बा आं इउटुबाव भिडिअ नायै बिदिनो सलुसन खालामबोबाय थाखादोंमोन आरो रावनोबो खोन्थायालासिनो। ओमफ्राय न'फ्रावबो बिदिनो दा आजिखालिथ' इउटुबावनो बयबो हगारजोबखायो, माने बेफोरनो आंखौ एसे हेफाजाब होदों आरो नैबे इन्टारभिउ लिरनायाव। ओमफ्राय दा रांखौथ' आङो थाइसेबो होनाय जायाखै। ओमफ्राय बिदिनो आंनि लोगोफोर सानै साथामसो मोननाय दंबावो आरो बिथांमोनहाबो माने होनाय जायाखै, होआखै माने आंनि मिथिनायाव। आंखौथ' जेन'बा स्पेसियेलि जेन'बा बिमा बिफा हेफाजाब होनायनि बागै बुङोबा, ओमफ्राय रांखौथ' माने जेन'बा बे दिनै मोनसे एकदम फाइनाल मेरिट लिस्ट होनाय खोथाथ' जेन'बा जाय बिथांमोना जाफुंसारनो हायाखै न' डाउट माने एसे माबा जायो आरो एसे गोसोआव दुखु मोननाय फैयो। जेन'बा सोरबाफोर माने नों रावनिबो रोंनायखौ रावबो नुलायलाया। जेन'बा क्लासफोराव जेन'बा आंनिफ्राय रोंसिननायाबो दिनैनि दिनाव मोनदों जानो हागौ, खिन्थु बे बिथाङा जे बेसेबां प्रिपारेसन खालामदों सिङाव बेखौथ' रावबो मिथिया नालाय। दा बेफोरबायदि एसे मिसआन्डारस्टेन्डिं जायो आरो जिखुनु जाया दा बेखौनो होनबाय आङो। ओमफ्राय प्रिपारेसन खालामनायाव आंथ' गोबां दुखु खस्थ' मोनबोबाय आरो जेन'बा आं दा जेन'बा मेरिड पार्सन, जेन'बा 2021आव हाबा जादों, उन्दैबो दं। दा जेन'बा आङो साइकेल दखानाव बिदिनो एसे खम बिबांनि सेलारिजों मावबाय थादोंमोन आरो ओरैनो थायालासिनो। जेन'बा ओरैनो थायोबा माने नोंना माइन्दफोराबो माने लासैनो गाज्रि जालाङो आरो बबेबा मोनसे खामानियाव जुदि एंगेज थाया। नङाबाथ' जेन'बा मावाबाबो जेबो नङा, खिन्थु बबेबा मोनसे गावखौनो एंगेज दोननानै जुदि नों थाबायलांबाय थानो हायोबा माने निस्सय साक्सेसखौ नुयो। आरो नाजानायाथ' गोबां बार नाजाबोबाय आङो। जेन'बा सिगां समाव माने बांद्राय साख्रियाव बारा गोसो होआमोन आरो ओमफ्राय
ओमफ्राय जेब्ला फार्स्ट टाइम रिक्रुटमेन्ट जाजेनदों बे टाइमावनो आङो जाफुंसार जानो हादोंमोन जेनेबा बाइबायाव गानाय जाहैदों आरो बै टाइमाव आसाम पुलिसनियाव। बेनि उननिफ्रायनो नाजाबोगासिनोमोन आरो जेनेबा दिनै जाफुंसार जाफैबाय बिनि थाखाय आरो मा होनबावनो जोबोद गोजोननाय मोन्दों गोसोआव। नोंथांनि रोल नाम्बारा बेसेबां? आंनि रल नाम्बारा फरेस्ट जेनेबा आं मोननैयावबोमोन फरेस्टाराव आंना जायाखै फरेस्ट गार्डआव G ओमफ्राय स्लेश जेनेबा 02017 माने 2017 माने आं बे रल नाम्बारखौ मोननानै ओरैबायदि लाकि मोनखादों आरो मानोना आं 2017आवनो क'क्राझार सोरखारि फरायसालिमानिफ्राय आं ग्रेजुवेट जानो हादोंमोन आरो ओमफ्राय बेनि उनाव इउनिभारसिटियाव मास्टार्स खालामबाय मास्टार्सखौबो कमप्लिट बेनि उनाव बिदिनो कम्पिउटार कर्सफोर दसे लाबाय आरो ओमफ्राय बिदिनो अनलाइनफ्रावबो कचिं लालाबायदों दसे बेबायदि आरो।